गोग्लैसोनानै दङ गोबावमानि जाबाय ओमफ्राय दा फाहामनोनो हायाखै। दा लांफिननो थाखाय जेबो राहा गैया जादों। दा जोङो न'खराव ओरैबायदि घायेल जाना दंजोबो जोंनि न'खरनिफ्राय सम्पति गायसिनो फ्राय फानजोब्बाय होमबाबो जों बेमारिखौ मोजां सिकित्सा होनो हायाखिसै। दा जों न'आव लाबोनानै न'आव ओरैनो फज'नानै फुथुना दोनबाय थाबाय। दा रायजो राजा आरो जोंनि बिटिआर गभमेन्ट आरो आसाम गभमेन्टनि मुरब्बिफोरखौ जाहाथे एसे अनसुंथाइ हरनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि आं गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं दायो दंफैयो गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा गामियावहाय। बे न'खराव फैनायनि जाहोना जादों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनायनि थांखिया जादों बे न'खरनि जि माइनाव एबा आइजो, बै आइजोआ गोबां समनिफ्रायनो 6 बोसोरनिबो बारा जाबाय बे आइजोआ बेमारजों भुगिनांनानै दङ। न'खरनि मानसिया जोंनो फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा गोबां फाहामथायाव लांदोंमोनब्लाबो बिथांखौ दायो रांनि उसुबिदायावहाय बिथांखौ न'आव लाबोफिननानै फज'नानै दोनफैनांगौ जादों होननानै खौरां बिजोङाव बुंदों। दा आं केमेरा पार्सन बिथांखौ आङो माखासे भिजुवेलखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बेयावहाय जोंनि माखासे सरखार एबा बिटिसि सरखार बिथांमोनखौबो बेवहाय अनसुंथाइखौ मोनजानो थाखाय बिथांमोनहा लुगैदों आरो लोगोसे बिथांमोनखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजा आरो जोंनि माखासे अनफावरि बिथांमोनहा मदद होफैनो थाखाय खावलायदों। दायो जोङो बे जि बेमारिनि न'खराव दंफैयो बे बेमारिनि गारजेन बिथांमोनजों रायज्लायगोन आङो। बिथांमोनहा मा बुङो खौरांनि गेजेरजों जों मिथिना लानि फै। बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांखौ गिबियावनो बरायना लाग्रोबाय। गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनि गासिबो कर्मिकर्ताफोरखौ। दा जोङो न'खराव ओरैबायदि घायेल जाना दंजोबो जोंनि न'खरनिफ्राय सम्पति गायसिनो फ्राय फानजोब्बाय होमबाबो जों बेमारिखौ मोजां सिकित्सा होनो हायाखिसै। दा जों न'आव लाबोनानै न'आव ओरैनो फज'नानै फुथुना दोनबाय थाबाय। दा रायजो राजा आरो जोंनि बिटिआर गभमेन्ट आरो आसाम गभमेन्टनि मुरब्बिफोरखौ जाहाथे एसे अनसुंथाइ हरनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बेयो मा बेमार जादों ओरैनो? बेमाराथ' केन्सार होननानै बयबो मिथिबाय आरो मिथिखाबाय। डाक्टारनावबो लांबाय जों डाक्टारनाव फ्राय बोसोरसेयानो लांलाय लाबोलाय खालामबाय थाबाय। सिकित्सा लायै लायै जों हायरान जाबाय आरो दा जों हाला। दा रायजो राजानिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो थाखाय खावलायनाय थाबाय आरो। नंगौ बिथाङा फोरमायदों जे 6 बोसोरनिबो बारबाय सिकित्सा खालामनाया, नाथाय माखासे रांखावरि आरो माखासे न'खराव थाखानाय धोन सम्पतिखौ फाननानैब्लाबो बिथांमोनहा सिकित्सा खालामदोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय सिकित्सा खालामसेयावबो बिथाङा मोजां देहायाव फैफिनाखै होननानै फोरमायदों। रांखावरिनि उसुबिदायावहाय बिथांखौ न'आव लाबोनानै फज'फैफिननांदों होननानै बिथाङा फोरमायदों। दायो जोङो सासे मादैनाव सोंबावगोन, बिथाङाबो न'खरनि मा बुंगोन बे समाव बेमारिया गोग्लैसोनानै दङ रांखावरि। गोग्लैसोनानै दङ गोबावमानि जाबाय ओमफ्राय दा फाहामनोनो हायाखै। दा लांफिननो थाखाय जेबो राहा गैया जादों। न'आव लाबोनानै दोनदों आरो दा ओमफ्राय बेमारियाथ' राव रायज्लायनोबो हाया मानोबो हाया। ओरैनो मेगन नायो मिसेबो ओरैनो थायो। ओमफ्राय ओंखामबो जानो बियो जानो हाया लोंनो हाया जानानै दङ। दा बिराद उसुबिदायाव दङ आरो जों जेरावबो लांनो हायाखै माबा थाखा फैसा गैयिनि थाखायनो। केन्सारा सिगाङाव माने माबायाव जादोंमोन उसुबिदायावनो जादोंमोन आहाराव जादोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ माने अपारेसन खालामनानै न'आव साननैसो दोनफैबाय आरो मोजाङाव एसे फैदोंमोन। ओमफ्राय आरो जेन'बा मास मोनसेसो मोननैसो थाबावनानै आरो दा खर'आव जादों आरो दा ब्रेनाव जादों। दा बे ब्रेनाव जानायनिफ्राय मानसिया जेबो राहा माबाया जादों आरो उफाय गैया जादों। दा डक्टरनिसिम माबायदि डक्टरा मा बुंदों? डक्टराथ' जेन'बा बिदिनो बुंदों आरो जोंना माबायाव लांदोंमोन मा होनोथाय ट्रेन्स माबायाव लांदोंमोन। ओमफ्राय बे केन्सारखौनो होनदों आरो खर'आव। ओमफ्राय दा फाहामथाय जानो माने बिसोरो जेन'बा थाखा फैसा गैयिनि माबायाव जों जेबो माबानो हायासै आवगायनो हायाखै आरो जोङो दा। नंगौ फोरमायदों न'खरनि गासैबो धोन सम्पति फानजोबनानैब्लाबो बिथांमोनहा बेमारनिफ्राय रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायदों। बेखायनो जोंनि रायजो राजा अनफावरि बिथांमोनहाबो
जा हायो अनसुंथाइखौ हरनो थाखाय खावलायदों। लोगोसे जोंनि बिटिसिनि गभर्नमेन्ट जि बिटिसिनि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो जि हायो अनसुंथाइखौ हरनो थाखाय खावलायदों। लोगोसे बिथांनि बेरामखौ केन्सार होननानै फोरमायनाय जादों। केन्सार होननानै फोरमायनायावहाय बिथांनि बेरामा गिबियावहाय सिकित्सा खालामनाय समाव एसे मोजाङाव फैबायमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो नैथि फरजायाव फैनायावहाय बिथाङा खर'आवहाय केन्सारा जादों होननानै फोरमायदों खौरां बिजोङावहाय। दायो आङो गासैखौबो अनसुंथाइखौ हरनो थाखाय खावलायनानै बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै आङो गिबियावनो आङो बिदाय लाथ'नाय जाबाय। गोजोन्थों।